थांनाय यूपीपीएलनि सरकारनि दिनाव जिखिनि खामानि जादों बेखौ रायजो राजाफोरा नुदों बिथांमोना कमिटमेन्टल'सो होदों कुनु मावफुङाखै आरो दायो 4 माह कमप्लिट जाबाय 5 मासाव आगान होदों आरो जों जथेस्थ खामानि मावदों 17 बोसोराव थांनाय बारावबो जों जथेस्थ खामानि मावबाय ओरैनो जोंखौ बदनामल'सो होदोंमोन जेबो मावाखै होननानै खिन्थु नुबाय रायजो राजाफोरा यूपीपीएलआ मा मावखो 5 बोसोराव आनखि बिथांमोना एकर्डनि थाखाखौनो थाइसेबो लाबोनो हायाखिसै दा नै जों पावाराव हायनाय लोगो लोगो एकर्डआव जितु बिटिआर एकर्डनि जितु मोननांगौ थाखा बेखौ जों लाबोबाय थादों जायनि जाहोनाव जों खामानिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हादों आरो दा नोंथांनि समस्थियावनो मोनसे गोग्गोम अनुस्थान जानो थांगासिनो दङ जिहेतु मिनि सेक्रेटारियेट बे मोनसेल' नङा जोंनि हरसिंगा समस्थियाव दायो मोनथाम गिदिर जोंहा आसुनि सोङो मोनसेया जाबाय मिनि सेक्रेटारियेट आरो मोनसेया जाबाय पलिटेक्निक इन्स्टिट्यूट एडेनबारियाव आरो मोनसेया जाबाय डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आम्बागावआव जागोन बेनि बादै जोंहा नेक्स्ट आसामाव जेब्ला सरकार दागोन जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मोनसे मेडिकेल कलेज मोनबावगोन आरो बिनि थाखाय जों हाखौ रेडि खालामना दोनखाबाय हरसिंगा समस्थियाव लाखिनो थाखाय बे थार खोथा टेम्परारिलि जों एरेन्ज खालामबाय थादों जेल खाथियाव जोंहा डिआइ अफिस दङमोन बे डिआइ अफिसखौ जोङो कमप्लिटलि रिनोवेशन खालामगासिनो दङ बियो नैबे मार्च दानावनो जोबगोन एप्रिलनिफ्राय जोङो बे मिनि सेक्रेटारियेटनि खामानिखौ अफिसियेल खामानिखौ जोङो मावनो हासिगोन आरो बे समावहाय जिहेतु मिनि सेक्रेटारियाव गोबां मावथिफोर नांगौ जाहैदों गोदान एपइन्टमेन्टनि खोथा सानदों नामा ना थाखानाय एमप्लयिफोरखौनो लाबोगोन ना जों गोदान एमप्लयमेन्टबो क्रिएट खालामगोन किन्तु बर्तमान हते फर द टाइम बिं सलायनो थाखाय जोङो थाखानायफोरखौनो लाबोगोन आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार हिसाबै डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय जों बेखौ एटाचमेन्टआव लाबोनानै खामानिखौ मावगोन 2-1 जन माने हयथ' जों लानो गोनां जानो हागौ आरो दा सार लासैनो खालामनायजों लोगोसे दिनै नोंथाङा सासे दिनै स्पिकार हिसाबै दिनै बिटिसिनि माने नोंथाङा मा सिन्था धारणा खालामदों दे गोबाङानो सानो जे दिनै बिथाङा स्पिकारसो दिनै बिथाङा गावनि समस्थिखौ माबायदि आवगायलांनो होनना सानदों बाट नोंथाङा मा फोरों ससियेल मिडियानि गेजेरजों सासे स्पिकार जानो माबायदि मोननो सानदों आं स्पिकार जादों नंगौ खिन्थु डेम'क्रेसियाव जिहेतु जोंहा पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियानो हाय अथरिटि बे हिसाबै ओनसोलखौ बा समस्थिखौ उन्नयन खालामनायनि थाखाय आं जिखिनि खामानि मावनांगौ इएमफोरजों सावरायनायनि गेजेरजों माने सिफजों सावरायलायनायनि गेजेरजों आसुनि लाबोनानै जोङो खामानिखौ मावनो नाजालांगोन आरो बेबायदिनो जों खथा बिगोन मोनखानांगोन बेथ' जागोन बिसायख'थियावथ' जोंनि केन्डिडेटआ आरामसे देरहागोन बेयाव खुनु सन्देह गैया यूपीपीएलआथ' बेयाव गुलिमार बिथांमोना हिसाबावनो फैनाय नङा आरो बिजेपिया जिहेतु केन्डिडेट होखाया बेयाव बिपिएफआनो सिंगल मेजरिटि लानानै देरहागोन आरामसे थेंक इउ हसाके जों रायजो राजाफोरा जिहेतु जोंखौ इलेक्शननि समायाव जथेस्थ अनबाय देरहासार खालामबाय आरो बिनि बिनिमय हिसाबै जिहेतु जों इलेक्शनाव मोनबा गेरेन्टिनि बाथ्रा बुंदोंमोन बेखे हा गैयिफोरनो हा पट्टा होनाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों साबा मानसिनो हा पट्टा होबाय हरसिंगा रेभिनिउ सार्कलनि आन्दाराव उदालगुरिनिया एसे थालांबाय जाहा बेखौ जों उनाव होनाय जागोन आरो 5 गेरान्टियाव युथफोरनि थाखाय जों 100 जननो होबाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो जों टटेल 900टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 15,000 होबाय आरो आईबीएस जों बेखौ 850 होबाय आरो बेबायदिनो जोंहा हेन्डिकेप 100 जन हेन्डिकेपनो जों सेलेक्शन खालामनानै हरबाय 10,000 आरो सिनियर सिटिजेननो 100 जन गतिके टटेल जों मथा मथि जोंनि हरसिंगा समस्थियाव प्राय 2000निबो गोजौआव जों आईबीएसखौ दिनै जों राननो हादों आरो बिनि थाखाय जों गावखौबो गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि बिपिएफनि जितु कमिटमेन्ट हाग्रामानि जितु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ बिथाङा मावफुंनायाव सांग्रां जानानै रायजो राजाफोरखौ मदद खालामबाय बिनि थाखाय जोंनि चिफखौबो आं हामबाय होनदों आरो फैबाय थानाय समफोराव जायफोरा मोनाखिसै बिथांमोननो जों होनो थाखाय नाजागोन खारन बे आसनिया जोंहा 5 बोसोरनि थाखाय थागोन जेब्लासिम जों पावाराव थागोन अब्लासिम बे सोलिबाय थागोन जायफोरा मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना जिहेतु दिनै मोनबाय मोननानै बिथांमोनखौ मा खावलायहरगोन बिथांमोननि बाहायनायखौ आं खावलायदों इटिमध्ये मिटिंआवबो आं बुंखाबाय जायफोरा फैसा मोनगोन आसनिनि जुगिदि बिथांमोना मोजाङै बेबहार खालामथों न'खरा मोजां जाथों सहाय जाथों गथ' गथायफोरा मोजां थासारियाव थानानै जेन फरायनो मोनथों बेखौनो जों आसा खालामदों आरो बिथांमोननि भबिष्यतआ जाहाथे गोजोन जायो बेखौनो जों लुबैदों आरो बिनि थाखायनो जोङो बे आसनिखौ लानानै जों रां अनसुंथाइफोरखौ होनाय जादों।